खुलुमबाय। गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम दुलाराय आसाम ट्राइबेल फरायसा आफादनिफ्राय खुलुमनाय मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय। आं दिनै माखासे दुखु गोनां बा नंथारै खौरांखौ बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि पर्टेल निउजआव आंनि मुंखौ नुनाय जादों, जेराव आं बिनि बागै जेबो मिन्थिया। बिटिआर एकर्डनि हेंथायै PIL होग्रा सुबुंनि गेजेराव आंनि मुङा दंफायो। आंनि मुङा माबोरै थाखो बेखौसो आं आसरित मोनदों, जेराव आं जेबो मिथिया बिनि बागै। PIL होग्रासो आंनि मुंखौ होखो ना पर्टेल निउजफ्रासो होखो आंनि मुंखौ आं बुंनो हाला। आसा खालामो रायजोफ्रा फोथायनाय दं आंनि फारसे। लोगोसे बेबायदि आंनि मुंखौ सरजाबफानायाव आं जोबोद दुखु मोननाय थाबाय। इयुनाव बेबायदि नंथारै हाबायाव नाम थुनदेरबावोब्ला आत्सुनिफ्राय गोख्रों हाबाफारि लानाय जागोन। गोजोन्थों। आत्सु लं लिभ। खुलुमबाय। गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम दुलाराय आसाम ट्राइबेल फरायसा आफादनिफ्राय खुलुमनाय मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय। आं दिनै माखासे दुखु गोनां बा नंथारै खौरांखौ बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि पर्टेल निउजआव आंनि मुंखौ नुनाय जादों, जेराव आं बिनि बागै जेबो मिन्थिया। बिटिआर एकर्डनि हेंथायै PIL होग्रा सुबुंनि गेजेराव आंनि मुङा दंफायो। आंनि मुङा माबोरै थाखो बेखौसो आं आसरित मोनदों, जेराव आं जेबो मिथिया बिनि बागै। PIL होग्रासो आंनि मुंखौ होखो ना पर्टेल निउजफ्रासो होखो आंनि मुंखौ आं बुंनो हाला। आसा खालामो रायजोफ्रा फोथायनाय दं आंनि फारसे।